गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो दिनैनि जिरायनाय सानाव नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोजोन फुंबिलि। फै दायो जों बोसोननि फारसे थांनि। सायहायाव खिलिनाय बिफाङा एसे सान्दुं नांबानो एसे अखा हानानै दै लोमबानो थैनानै थाङो। नाथाय जि बिफाङा सान्दुं अखा बार मोनबाय थागोन बेबादि बिफाङा गोथाङै थायो, मानोना बे सैनो हायो। थिग बेबादिनो जों मानसिनि जिबनावबो समाव दुखु खस्थ, गाबनाय, सैनांनाय, दुखु होजानाय बेफोरबादिया फैनो नांगौ। अब्लासो सासे सैसोनो हाग्रा मानसि जायो। अब्लासो सासे दुखु खस्थनि गेजेरावबो गसंथानो हाग्रा मानसि जायो। आरो बेखौनो मिथि, सागरनि ढौआ मालाबाबो जोबनो थाङा। मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो। मानसिनि जिउआवबो दुखु खस्थआ मालाबाबो जोबनो थाङा, मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो। नाथाय बेफोरबादि दुखु खस्थनि गेजेरावबाबो इसोरखौ हामबाय होननो हानायासो सासे इसोरखौ थार अनग्रा मानसि। खालि मोजां समावल हामबाय होननो हानाय नङा, नाथाय दुखुनि समावबो इसोरखौ हामबाय होननो हानांगोन, इसोरखौ बाख्नायनो हानांगोन। बिनिखायनो नों खालि मोजां दिन, मोजां बोथोरखौल दा हास्थाय। समाव दुखु खस्थनि गेजेरजोंबो सौसिलां। नोंनाव जुदि नांगौमानियानो थाखाजोबोब्ला नों मालाब्लाबो इसोरनि खाथियाव फैनाय नङा। नोङो गोबां धोनि मानसिखौनो नुगोन, जायहा गोबां धोन सम्पति दं, थाखा फैसा दं। बिसोरनि थाखाय इसोरखौ फोथायनाया सा साज्रांसो, नंबां जाबांसो, आरो बिसोर इसोरनि खाथियावबो फैनो नागिरा। नाथाय जायनियाव दुखु खस्थ थायो बिसोर जाहैबाय जेब्लायबो इसोरनि खाथियाव फैयो, इसोरनियाव गोहो बोलो बियो, इसोरनियाव आरज खालामो, इसोरनियाव नांथाबनानै थायो। नाथाय जायनियाव दुखु खस्थ गैया बिसोर मालाब्लाबो इसोरनि खाथियाव फैया। बिसोर सानो इसोरखौलाय मानो होननानै, आरो जायनि जाहोनाव जिउनि फारसे, जिउनि बिसयखौ बुजिनो नागिरा, जोबोद खम बुजियो। आरो जायनि जाहोनाव सैतानखौ फेजेननो हाया। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों 1 पिटारनि लिरनाय 5 अध्याय 9 पदआव, फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेंगा गसं, मानोना नोंसोर मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बादिनो सैनांदों। दिनै बेयाव बुंदों जाहैबाय फोथायनायाव गोगोम जा होननानै। फोथायनायाव गोगोम जानो थाखाय जोंनो मा नांगौ? आरज नांगौ, इसोरनि बोलो नांगौ, इसोरनि राव नांगौ। नाथाय दिनै जुदि आरजआनो गैयाबा, इसोरनि बोसोनानो गैयाब्ला फोथायनायाव बोरै गोगोम जागोन, सैताननि बोरै जेंगा गसंगोन? बेनिखायनो दुखु खस्थनि गेजेरावब्लाबो इसोरखौ हामबाय होननो सोलों। सैसोनायजों इसोरनियाव नांथाबनानै था। नांगौ बोथोराव बियो नोंखौ फोजौगोन।